Hello logoफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहोबाय दिनै स्कुलाव हरनो थाखाय पास्ता बानायदोंमोन बेखौनो दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना गालां नायसाबदो लोगोफोर आंनि बे बाहाय भिडिअ गोलाव नङा आरो नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायनानै होलांबानो जाबाय लोगोफोर पास्ताखौ रुना लाग्रोदो दिनै टिफिनाव बेखौनो हरनि पास्ताखौ रुखांबाय ओमफ्राय नै माबा केपसिकाम पियाज हाबाय ओमफ्राय बिलाइ टमेट' थावाबो दुंबाय पियाजजों केपसिकामजों होखांबाय नैबे केपसिकामा आलुआ माबाया बायद जारबो गैया मिक्सखौसो जानो हागोन बेयाव संख्रै गरमाव पियाज होबा माबाफोरा माबा जायो हामा जायो बेनिखायनो होनो बायो आं आरो पियाज होआबा आरो मोजां जाया नागिरो बिसोरनियाथ' 10:30 टिफिन गोदोनिखौथ' टिफिन हामा जाद्रायनाय नङाना बेयाव होनि बिलाहि बेखौबो होफानि जाबाय नैयाव मस्ला गैया बे पास्तायाव बेलेग पास्तायाव थायो नामा Mayo soya sos tayo nani. Ini musla berapa bahasa mana yang muslim ya na? A few moments later. Sabi lagi pa rin pangsit. Pilat ya bos, bayar rubin. Ikan zai sih, katang. Ay katang ba basta mazan zai ke beli ba mazan zai ngana. Pun sih. Tiffin ready jadi ya. Aku sini kamu suka, jadi katang. Ready.